खब्रा लानायखाय सिख्लाफ्रा फुरा खारफाजोब्बाय नै आंजोंलाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एन बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर। स' आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। ओमफ्राय स' दिनै भिडिअआनो जाहैगोन लोगोफोर, फंबाय आलफ्रिदनि सायाव फंबाय जन कार्जि एक्टरा बिथांनि भिडिअनि सायाव मा बुंनो नागिरदों, नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थाबानो जागोन आरो ना, होमबानो बुजिगोन। लानायखाय सिख्लाफ्रा फुरा खारफाजोब्बाय नै आंजोंलाय। एब्रे मेब्रे आयौ, कन्ट्रल खालामनो हाला। ब्लेक कब्रानि रिजाल्टआ नुबाय दा माबायदि नै। फाख्रा सिख्ला खि सिख्ला जेव जेव हाला नै बयबो। आजिखालि ब्लेक कब्रा लाब्लाल' सिख्लाफ्रा फसायो। नुवाखै आंनि खिथु बेसेबां बा जेव जेवखा। आलफ्रेड। औ। ब्लेक कब्राया खामानि होमारदोंना? मा होनबावनांगौ? औ, होनदों, होदों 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 होदों, 100%। नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय, मेरला बाहायबाय। ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय। नुवाखै सिख्लाफोरखौ? Oh my God! सुम्बु बायदि नुवाखै नै, लाजिनानै सोरबा सोरबा थाखुमाहैबाय। ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय। ब्लेक कब्राखौल' लायाखै, जादोंबो आरो लोंबावदोंबो। ब्लेक कब्रा जिन्दाबाद! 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 थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम। ए बरिया बरिया, हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा। वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव, हासारा बराना जोंनाबो। ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ, जाहाथे वाटारमेलना गिदिर गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि। Oh my God! ओइ, खोनाबाय दा? हासारखौ मोजाङै होना हो, नङाबा वाटारमेलनफ्रा गिदिर जाया आरो दाम मोना बाजाराव। जेसेबां गिदिर गिदिर जायोना तुरबुसा, बिरासो दाम जायोना। औ। गोदै नंबाबो नङाबाबो गिदिर नालाय लानानै थांबाय, दामा बारा जायो। जायो जे। बेखौथ' मिथिलालै, बेखौथ' मिथिला गेसाव जायोना जाया। ओइ, तुरबुसा गेसाव जाफेरालै वाटारमेलना। जायोलै। थाइजौआसो गेसाव जायो। जारौ रौ बाहेरायाव नुयोबा सिङाव गेसाव, थाइजौआसो गेसाव जायो। गोदैया खम जायोब्रा गिदिर गिदिरा। बेयो माने हा नायै हा, वाटारमेलना हानाय। वाटारमेलननि कालारा सिङाव गोजा जायो। औ। मालाबा मालाबा। गोजा जानाय माने बे गोदैखासै, गोदैखासै। Oh my God! ए। हलि मलि। हलि मलि, हलि मलि, हलि मलि जाबाय। बाय बाय। खुलुमबाय बयखौबो, गुड इभिनिं अल। आङो दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों, बे जाहैबाय आलफ्रेडनि सायाव। एन्ड फार्स्ट अफ अल आं आलफ्रेडखौबो आं बुंगोन, आं जा कन्टेन्ट लानानै आं बुंगोन बेखौ नों गाज्रि दामोन। दा मोनसे खोथाया नोंनिया जाहैबाय, माखासे बुस्थुआव जेनेबा नों सोरजोंबा बहाबा मार्केटिं खालामदों, ब्लेक कब्रानि सोरबा पाब्लिश खालामनो थाखाय मार्केटआव। दा जेनेबा बे बुस्थुखौ नों थांदों, सोरबा लिंहरदों, थिग আছে, नों कन्टेन्ट बानायनानै नों बेखौ होदों, थिग আছে, जों जेबो बुङा। ब्लेक कब्रा टेक कब्रा, थिग আছে दे। खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय, दिनै नोङो सोरजोंबा बहाबा थांनानै बहाबा मा होनोमोनलाय, सोरबा ग्रुपाव नोङो सोरबा लेडिसफोरजों थांनानै मोनसे ग्रुपाव नों माबा मोनसे माबा दल दामै दामै माबा वाटारमेलन वाटारमेलन बा सावरि जानाय बायदि मा वाटारमेलन माबा माबा फेदेरनांगौनो मा नांगौनो, मा खोथा बेलाय? आरे बाबा, नोंखौ सोरबा ब्लेक कब्रा दिहुनग्रा सोरबा सोरबा आब'आनो सोरबा लिंहरबाय, थिग আছে दे, नों बेखौ थांबाय, लिंहरनाय हिसाबै नों बेखौ गावनि मार्केटिंनि थाखाय नों बेखौ पाब्लिश खालामना होबाय। जेरावखि थाङा मा नोंना कन्टेन्टआ बेनो बे, माबा बहाबा मा फेदेरनांगौनो, माबा वाटारमेलन वाटारमेलन होख्राव होख्राव बुंनाय गोदाव मा दरखार जेनेबा? बेथ' जोंनि इयुन जेनेरेसनावथ' बे मोजां गोहोम गोलैनाय नङा। दिनै मोनसे खोथा आलफ्रेड, दिनै नोंनि जोंबो साबस्क्राइबार एन्ड स्पेसियेलि जोंनि फादार, नोंथ' जोंनि फादारखौ सिनायखागोन। नोंखौ फादारा एफा मोजां मोनो, नोंनि कन्टेन्ट लाबोनाय मानाय, नोंनि ट्रेभेलिं खालामनाय मानाय। ट्रेभेलिंआव थांबाबो नोङो, आरे बाबा, नोङो लकेसन नों एक्सप्लर खालामब्रा। माबा हनै माबा लंथं उन्दुदोंनो, माबा हेन थेन उन्दुदोंनो, बेफोर मा मोनसे माबा जायो नामा दे बुंलाय? जोंनि मादार नायो नोंनिखौ, जोंनि फादार नायो, जोंनिल' नङा, अनेक मानसियानो नायो। दिनै नोंना साबस्क्राइबार दङ, आंबो निजे साबस्क्राइबार नोंनि। खिन्थु जोंनाथ' इयुन जोलैयाव बे बुस्थुआ बिराद गाज्रि गोहोम गोलैगोन। अन्नानै आलफ्रेड। नोंखौ जों आं गाज्रि माबायै बुङाखै, खिन्थु एसे बुजि। दिनै नोंनि कन्टेन्ट नायग्रा बुहुत साबस्क्राइबार दं नोंनि थाखाय। दिनै दा बिनि थाखायनो आं बुंदों, नोंखौ कन्टेन्टखौ लाबो, थिग আছে। जों गाज्रि होना, नों ट्रेभेलिं खालाम। जों बहाबा नोङो बिकिनि गाननाय, सोरबा नोङो अनेक नोङो सुइमिं पुलाव थांनाय मानाय जेबो नङा बिदि। खिन्थु जोंनि बिटिसि हालामाव जाहैबाय बेबायदि एफाग्राब डेभेलपमेन्ट जायाखै जे नोङो बेबायदि बहाबा नोङो अपेनलि नों वाटारमेलन फेदेरनांगौ, ब्लेक कब्रानो हेन थेन, ओरैबायदि हेन थेन, बेथ' साबजाथाव नङाना आलफ्रेड। स' बेनि थाखायनो आं बुङो, स' बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोआबानो मोजां। नोङो सोरबा मार्केटिं खालामनो थाखाय, पाब्लिश खालामनो थाखाय लिंहरदों, बे आलादा खोथा। खिन्थु बहाबा नोङो पार्टि जाबाबो बा नों बहाबा नोङो सोरजोंबा नोङो मिट खालामहैबाबो, सोरजोंबा नोङो अपेनलि नोङो वाटारमेलन माबानो माबा फेदेरनांगौ ना मानो, बेथ' एक्सेप्टेबल नङाना आलफ्रेड। स' बे बुस्थुखौनो आं बुंदों, बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोयैआनो मोजां। नों गाज्रि मोननो नाङा, खिन्थु बे बुस्थुआ जाहैबाय नों जेसेबां आंनाव दा कमेन्टसआव जेसेबां हरगोन, नों नाय आरो कमेन्ट्सनि एगेन्स्टआव नोङो आंखौबो बुं जुदि आं रंबा। स्पेसियेलि जोंनि फादारा बिराद मोजां मोनो नोंखौ, खिन्थु बेबायदि कन्टेन्टखौ नुनानैनो लाजिनानै नायला जोंनि फादाराबो, मिथिबायना? नायजाथाव नङा। नोङो भलिउम होनानै नोङो नायजाथावा दा नोंनि भिडिअफोरखौ, माबा फेदेरनांगौनो, माबा हेन थेन खालामनांगौनो, it's really unacceptable, disgusting. So बेनि थाखायनो आं नोंनाव माबा खालामो, आं अनुरद खालामो, आं नोंखौ खावलायो, स' बेबायदि कन्टेन्ट लाबोआबानो मोजां। Thank you so much. आरो जोंना रायजोफ्रा माबायाव हर, कमेन्टसआव हर, नोंसोरनि गोसोआव मा दङ मा गैया। आं बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला नोंसोरबो बुं। Thank you so much.